खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि बे इन्दु प्रभा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो माने आगैमोनखौ बरायनो थांनो नागिरदों। आगै जबा रानि बसुमतारी, हसमिका बर', माने बेना टाइटेला बर' आरो। ओमफ्राय थांगासिनो जों दा ओंखारबाय आरोना। जों दायो थांगासिनो थांसै, बिथांमोना नायलांबाय थादों। मानसिया गावबो हाबा जाहैखाबायमोन। दा खस्थ' मोनहैबाय ना, दा बाबाय हौवायाबो हाबा जायियावनो खेलाया सिगां नायबाय। जों दा कारिगाव मोननाय आदाव सिंगेल दे औ फैगासिनो। ओमफ्राय गोबाव नोंसोरलाय बबाव दं? एसेखिनियावनो आंनि बुंनांगौखौ आं फोजोबनाय जायो। जोंहा बिराद जेंना जायो। जों माने बेफोर बायदि मुवाफोरखौ जों मोनोबा जों मोजाङैनो आरोबाव जौगालांहोनो थाखाय आं सेस्था खालामगोन। भारतनि मोनसे आन्डार 14 नेसनेल आर्चारि चेम्पियनशिपआव नोङो सासे ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हादों। माबायदि मोनदों देरहानो हानानै? माबायदि गेलेनो हानाय जाया नोङो? माबायदि प्रिपेयर खालामामोन सिगांनि समाव? ऐसा करती हूँ कि आगे जाके और उससे भी ज़्यादा अच्छा मेडल जीत के आएगा। ये गेम या स्पोर्ट्स कब और कहाँ हुआ था? ये आंध्र प्रदेश में हुआ था। NTPC ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हाबाय, गोजोननाय मोनदों गोसोआव। उनाव माबायदि गेलेलांनो थांखि लादों? ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हादों, माबायदि मोनदों देरहाबोनानै? सोलोंथाइ गैयामोन नों? दासान्दि सोरजों लागासिनो दं? माबायदि नोङो साखाफारा जायामोन जेनेबा बै खेलाखौ गेलेनायनि सिगां नों माबायदि साखाफारा खालामनानै लायामोन? इयुन समाव नों आरो माबायदि थांखि लाबावदों? आंहा बिदिनो नाजालांबाय थानाय কেনে লাগিছে ইণ্টাৰনেশ্যনেল প্ৰাইজ? আৰু অনাগত দিনবিলাকত টেলেঞ্চ বা এইটো প্ৰেক্টিছটো কেনেকুৱা কৰিবা বুলি ভাবিছা? माने न'खराव गायग्रा हाबो गैया, आङो मा खालामनो जौगानानै जायो। ओमफ्राय जौआबोथ' दा एसेबां माने मोजां नङा बेफारफ्रा, आं बहुद खस्थ'यै सोलियो आरो। नोंनि फिसाजोआ जे ब्रन्जनि मेडेल देरहाबोबाय नेसनेल लेभेलाव आर्चारि गेलेनानै माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो? नेसनेल आर्चारि गेलेबोनानै देरहाबोनाय ब्रन्ज मेडेल मोननायखौ आङो जोबोर गोजोननाय मोनदों खस्थ'नि गेजेराव। इयुन समाव माबायदि आङो जाहाथे उननि समाव बेनिफ्राय साबसिन देरहाहोयो आरो जेन'बा बिदिनिफ्राय साबसिन गेलेनो नाजायो आंनि फिसाजोआ। इयुन समाव नों हेफाजाब होलांबाय थागोन नोंनि फिसाजोखौ? आङो हानायमानिखौ नाजागोन, आङो होलांनो, नाथाय हायैयावथ' बहा हानायमानि आं नाजागासिनो दं आरो नाजागोन। कारिगाव हालिबारिनि কি ক'ব, যিহেতু আপোনাৰ জীয়ৰীয়ে ব্ৰঞ্জ মেডেল আনিলে, কি ক'ব?
Morhol Kosmi Karma आरो मरगामि सिनालिनि हाजिरागिरि आरो आङो फैसाफोरखौबो आङो मालायनिफ्राय खालामनानै आं हरो आरो आंना हौवायाबो गोरा आङो जोंबो फाना आङो दखानाव बिदिनो दाउ फाननानै दाउ बयलार गोदानानै जायो आङो बिदिनो गथ'फोरखौ आङो फोरोङो फैयासै उनाव माने बुहुद माबाफोर खस्थ' सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर नोंनि फिसाफोरखौ फोरोंनो थाखाय हास्थायनाय नामा? मडेल फायसे दा बुहुद फानफायसै मनाव आरो हरो आरो बिसि जाहाथे जाबाथाय जाहाथे बिसि खारे सरकारनि सायासै दा जोंखौ रावबो सुबिदा नायस'नो जे आन्डार 14 नेसनेल आर्सारि चेम्पियनशिपआव जे ब्रन्ज मेडेल देरहाबोदों नोंथाङा दैदेनलांदोंमोन मा बुंनो सानो बिसोर माबायदि पारफरमेन्स खालामदों बिसोर आङो बेखौनो बुंनो सानो जे गथ'फ्रा बुहुद हार्ड वार्क खालामदों बिराद खस्थ' खालामदों माने कम्पिटिसना इजि नङामोन जोंनि थाखाय बिराद टाफमोन होनबाबो गथ'फ्रा बुहुद खस्थ' खालामनानै जोङो ब्रन्ज मेडेलखौ देरहानो हादों आरो नेक्स्ट बेखौनो आं आसा खालामो कि गथ'फ्रा दा जेसेबां खस्थ' खालामनांगौमोन आरो एसेबां खस्थ' खालामोबा माने जों गल्ड मेडेल देरहानो हायो आं बेखौनो खावलायो इयुन समाव माबायदि गाइड खालामलांनो सानो इन समाव आं बेखौनो गाइड खालामगोन जे जेनेबा सरकारनिफ्राय जुदि मदद मोनोबा आरो गथ'फोरनो जोंहा मिथिखायो नोंसोरथ' आर्सारियाव माने इकुइपमेन्टनि थाखाय बहुत प्रब्लेम जायो दा बिसोर इण्डियानाव गेलेगासिनो दङ जुदि बिसोरो हाई लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि गेलेनो थाङोबा बिसोरनो बहुत दाम गोसानि इकुइपमेन्ट नांगौ जायो दा बेफोर इकुइपमेन्टखौ न'खरनिफ्राय जेनेबा होनो हाया दा बेखौनो आङो सरकारखौ खावलायगोन माने सरकारफोरा बिसोरखौ हेल्प खालामो गथ'फोरखौ माने इयुनावहाय गोजौ लेभेलाव गेलेहैनो हानायनि थाखाय बसुमतारी आरो आसमिका बर' एखेदे जितु अल इण्डिया आसामनि चेम्पियनशिप कम्पिटिशনত ब्रन्ज मेडेलिस्ट হৈছিল ইয়াতে মই খুব আনন্দ পাইছে কাৰণ জবা বসুমতাৰী মোৰ ষ্টুডেণ্ট আৰু আশা কৰে আমাৰ এই দুইজন যিটো ষ্টুডেণ্ট जानो हागोन दा बेफोरबायदि एग्जामपोलखौ जों लानांगोन जोंनि लाइमोनफ्रा जोंनि स्पर्ट्समेनफ्रा बे लाभलिना बर' गाहायनि बाथ्रा जोंनि आसामनि बिथाङा टकिअ अलिम्पिकआव बिथाङाबो ब्रन्जनि मेडेल मोनबोदों दिनै नोंसोर बायदि जेरै ब्रन्ज मोनदों बिथाङाबो ब्रन्जनि मेडेल मोनबोदों खारन अलिम्पिक हिसाबै बिथांखौ हाई माने मोनसे वार्ल्डनि मोनसे माने अलिम्पिक हिसाबै बिथांनोबो जोंनि आसामा गौरब माने ओरैबायदि माने रंजायो जे बिथाङा जे नोंथांमोनखौ फोरोंबाय जे नोंथांमोनाबो बिदि हार्डवर्क खालामनानै जों निराज च'प्रामोन बायदि जानांगोन लाभलिना बर' गाहायमोन बायदि जानांगोन मीराबाई चानुमोन बायदि जोङो जानांगोन मानो जानो हाया बिथांमोनाबोथ' जेबो नङाना बिसोरथ' माने गुबुन माने ग्रहनि जिबथ' नङा बिसोर आलादा माने जिब नङा बिसोर जों मानसिसो बिसोर नङा होमबा बेनावबो आखाइ आथिं दङ गावनि माने रोंगौथिखौ जों देखायनो हानांगोन जेब्ला नोंनि टेलेन्टखौ जोङो बयबो मिथिबाय नोंनि टेलेन्टखौ माने गासै ओनसोलावनो फेमास जाबाय अब्ला नोंनि थाखाय रांखान्थिनि खुनु बाथ्रानि खोथायानो फैया नोंथांखौ सोरबाया लांग्रा मानसि थागोन